दिनै जोङो जोंनि बे स्वामी योगानन्द गिरि कलेजावहाय नेशनेल लाइब्रेरियन्स डे, जेखौ जोङो 12 अगस्त एभ्रि इयार जोङो भारत हादरनि गासैबो लाइब्रेरि इनफरमेसन साइन्स प्रफेसनेल्सफ्रा जोंनि Father of Library Information Science Padmashri doctor S R रंगनाथननि जोनोम सानखौ फालिनायनि मुङै जोङो खुंनाय जायो। मानो खुंनाय जायो बुङोब्ला, बिथाङा सासे बिखियात लाइब्रेरियानल' नङामोन, बिथाङा सासे renowned mathematician, social reformer, academician, ओमफ्राय अथारबोमोन बिथाङा। आरो दिनै जोङो लाइब्रेरियान्सफ्रा आरो इनफरमेसन जेसेबांनाखि इनफरमेसन प्रफेसनेल्स दङ जोंनि हादरावहाय, जोंनि भारत हादरावहाय, जोङो जे फरजायाव दङ, बिथांनि कन्ट्रिबिउसननि थाखाय जोङो दङ। ओमफ्राय बेनिखायनो जों बिथांखौहाय मान बावनाय हिसाबै दिनैनि बे सानखौहाय जोङो खुंनाय जायो। सोर सोर बाहागो? बे जोङो क'क्राझार एसएसए नि डिपिअ जोंनि मानगोनां जसमानि ब्रह्म सारखौहाय लिंनाय जादों। आरो जों साफ्रोमबो जों कलेजनि staff, non teaching as well as teaching, जोङो बाहागो लादों। आरो जोङो बेयावहाय दिनै जिहेथु लाइब्रेरियान्स डे, जिहेथु जोंहा बहुदखिनि रल दङ गथ'फोरनो एडुकेसन बाय बिथांखौहाय बिसोरखौहाय जोङो एम्पावार आरो बिसोरनि रिडिं स्किल्स, अल राउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय जोंहा जेखिनि जोंहा कन्ट्रिबिउसन दङ गोबाङैहाय, बिनि थाखाय जोङो बेस्ट लाइब्रेरि इउजार एवार्ड होनाय जागोन दिनैहाय, बेनो।